Yay, गोदोजोब्बाय फाफ्लिया। लोगोफोरनो दायो आं दुब्लियाव थांनो नागिरदों नै थफिया लोगोफोर हमबाय आंनो दायो दुब्लियाव थांसिगोन आं एसे दुब्लियाव बेरायहैनि माबोरै जाना दं नायबाय थालांदो लोगोफोर आं थांबाय थानोसै आं देखायलांसै हा नै गामिनि दुब्लिनि लामा बेयो लोगोफोर दायो जों थांगासिनो बे गासिबो दुब्लि गोजा बेयो नै लोगोफोर मालाय गायखांनानै गोसोम गोसोम जालायबाय जोंना दासो खोथिया फुदों नै बिथिं जोंनिफ्रायबो लेट जासिगोन आरोना बेयो मेथेल गोजा लोगोफोर अन्थाइ बुख्रुबनाय गोजा बे लामाया खमैबो बोसोरथाम जाबाय दाबो कमप्लिट जाया आरो लकडाउनबो जाबायना ओइथिं दब्लायसे फुखांबाय नैबेयाव दब्लायसे आरो बैयाव दब्लायसे दंबावो बे दा फुनाया आं फोनायमोन आरो माबायदि जादों आं फोनाया आंलाय माथो हाजो जेयाव मिनिनानैसो फोदोंमोन है सेस आथिं आखाइ गब्लंजोब्बायनो लोगोफोर खोथिया फुनाया माबोरै जाबावगोन आथिङाबो बे बुनाया गब्लङाखै होनबा ओइ नै हाजो नुहुरजोबदों साहानि हाजो बा मोजां माथो सिनारिया बोथोराबो जि थान्दा बार खोलो खोलो बारदों सान्दुङा एसे रैदोबदोब दुंदों आरो दायो आङो नैबे खोथिया बेखौ गाबोन गायनो बैथिंबो गायनांसिगौ आरो बैथिं बाख्ल'ख्ल' दं बैयाव बेखौ रोगानानै लांनांगौ नै बानग्राया बेजों दायो रोगानांगौ आयौ एथ' गोजान बाब्रे दायो लांसिगोन नैथिंबो आयदै बिराद अजन हा आयदै जा अजन लोगोफोर बेयाव ओरै 8 दं गासै खैथा 16था बाब्रे या माला मोनहैबावगोन बाब्रे नैबे माइब्रा बियो लोगोफोर बियो माइब्रा इयो बेबो जोंनि हा दायो बारबावनांगौ आरो नै बाब्रे नैबे न' खाथिनि आबैमोनहानि बियो बाब्रे जाला फाफ्लि साजोब्बाय लोगोफोर आयदे आलियावबोसो थाबायबावनांगौ आरो
आयदै गोदोजोब्बाय फाफ्लिया मावखानांगोन लोगोफोर उफाय गैया नङाबा मेसेङाव माखौ जानो साख्रि बाख्रिबो गैया बेनो लोगोफोर नैबे जोंनि दुब्लि बियो आयदै मेंबाय नै बेनो जोंनि दुब्लिया नै बिथिंजाय बिथिं जोबजासिम ओरै खर'सिम केनेल दं बिथिं आरो 1 2 3 4 5 6 7 8 9 औ 9 था सरि लोगोफोर 9 था बेयाव थिं मानसि बैसोर मानसि फुनाय नुहुरदोंना बिसिम बिनिफ्राय लाबोनांगौ ओरैजाय ओरै बेयाव गायगोन गाबोन गायगोन लोगोफोर बे हाया जोंहानि गोजा लोगोफोर बेयाव 10 बिगा दं गुवार खनसेनो 10 बिगा मेंबाय लोगोफोर मेंबाय जाला नै आद्रा थाबावबाय बेखौ गाबोन रोगानोसै दिनैनि थाखाय बेसेयावनो जाबाय बाय बाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर एसेनोसै मोनाबायबो लोगोफोर नै साना हाबजोब्बाय दायो न'आव थांसै थादो लोगोफोर नै खोथिया फुग्राफ्राबो थांजोब्बाय दायो थांसै न'आव थांसै